खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 8 अक्ट'बर 2020 बिस्थिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर गिबियावनो बुंखानाय जायो दिनै बांद्राय खौरां गैया। जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो नोंथांमोननो फारि फारि फोरमायना होनोसै। गिबि खौराङा जाबाय लखिमपुर जिल्लानि जोबथेसालिनिफ्राय 7 मानसि खारखोमानायनि सासे बापु दासखौ आसाम अरुणाचल सिमानि दुरफां होननाय जायगानिफ्राय हमनानै लाबोनो हाबाय। राहुल दैमारि, प्रणब बानिया आरो लकनाथ पेगुखौ दासिमबो हमनानै मोनथ'नाय जायाखै। माने बिसोरो दाय मावदोंमोन, दाय मावनायनि थाखाय जोबथेसालियाव लांजादोंमोन आरो बेहाय सासे बर' मानसिबो दङ आरो दा बिसोर बर' मानसि आरो 2 गुबुन हारिनि बिसोरखौ दासिमबो हमनानै मोनथ'नाय जायाखै। लोगोसे बिटिसिनि माखासे गावबुराफ्रा दिनैसिमबो दान बान्था मोनफेराखै। रायजो सरकारा केबिनेट जथुमानि गेजेरजों गावबुराफोरनो दानफायाव 6,500 रां दान बान्थाखौ बारायना दानफायाव 9,000 रां खालामना होगोन होनना थांखि लानायखौ जोंनि बे बिटिआरआव थानाय गासैबो गावबुराफ्रानो बरायदों। बिथांमोना जोबोर रंजानाय मोन्दों बा खुसि मोन्दों, मानोना बिथांमोननि दरमाहाया बारायसिगोन। गुबुन फारसेथिं लखिमपुर जिल्लानि नारायणपुराव दाखालि जाना थांनाय बिमा आरो फिसाजोनि बुथारनाय केसखौ लानानै रोजा रोजा आइजोफोरा ओंखारबोना लामाखौ बन्द' खालामदों आरो आइजोफोरा दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिल्लीनि देरसिन कभिड-19 देहा फाहामसालि हिन्दु राव हस्पिटालनि डक्टर आरो नार्सफोरा हस्पिटालनि गेटआव जिरायना धरना खालामदों, मानोना बिथांमोना दान 3 जाबाय दासिमबो दान बान्थाखौ मोनाखै। दा बेनिखायनो बिथांमोना थांलाय फैलाय खालामनायाव उसुबिदा जादों आरो धरना खालामनांगौ जादों। लोगोसे त्रिपुरानि त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास जिल्ला काउन्सिल आरो IPFT बिथांमोना आलादा त्रिपुरालेण्ड दाबि खालामना 24 घन्टा बन्द' खालामदों। माने बिथांमोना दासिमबो मोनाखै। बिथांमोना त्रिपुरायाव त्रिपुरालेण्ड आलादा रायजो दाबि खालामदों आरो बेनि थाखायनो बिथांमोना 24 घन्टा बन्द' होदोंमोन दिनै। गुबुन खौराङा जाबाय NACNIMआ मिडिया रिपर्टआव होनाय नागा फ्लेग आरो संबिजितखौ गारनानै नागा एकर्डनि ड्राफ्टफोरा फाइनालिस्ट जाबाय होननाया नंखाय होननानै NACNIMआ बुंदों। NACNIMआ बुंनाय बायदिब्ला बिथांमोना भारत सरकारजों सावरायलायगासिनो दं होननानै बुंदों। नागा फ्लेग आरो संबिजितखौ गारनानै माब्लाबाबो बे एकर्डआ जाया होननानैबो बिथांमोना बुंदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नागालेण्डआव उइकलि हेलिकप्टार सार्भिसेसखौ 12 अक्ट'बरनिफ्राय बेखेवनाय जासिगोन। लोगोसे बिजेपिनि आइटि सेलाव खामानि मावग्रा दुर्लाभ नाथआ लखिमपुराव एरेस्ट खालामजाबाय। दुर्लाभ नाथखौ टाइ आहम युवा छात्रा परिषदआ FIR होदोंमोन एबा केस होदोंमोन ससियेल मिडियायाव आहम जातिखौ लानानै बेरेखा खोथा बुंनायनि थाखाय। दा बिथांखौ लखिमपुर जिल्लायाव एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि बेलासिनि बा मोनाबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। रादाबा बेहाय गासै 7टा दंमोन। नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आरो जुदि मोजां मोनदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालाम।